खुलुमबाय बे समाव दङ बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारी। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ 2012 मायथाइनि हारियारि दाङाबाजिनि केसआव साबा दायनिगिरिफोरखौ जिउ जोबजासे जोबथेसालिनि साजा। खेत्रीआव गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव सानै बिसि-फिसाया जाथाइसालियावनो जिउ गोमादों। आफां आसामनि गोबां जिल्लायाव अखा आरो बारहुंखा फैगोननि इंगित होदों बोथोर बिगियान बिफाना। फातेमाबाद साहा बागानाव हारिनि फोरमान बिलाइ दाबिनानै गोख्रों सोमावसारदों आदिबासि आफादफोरा। बिटिआरनि ट्राइबेल आफादफोरा दिलीप सयखियानि मुसुखा सावना सोमावसारदों। बडोलेण्ड मुलुगसोलोंसालि उदालगुरि केम्पासखौ बेखेवबाय। आधार कार्ड, पान कार्ड आरो भटार कार्ड थाब्लानो भारतनि नोगोरारि नङा गोजौ बिजिरसालि। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। बङाइगाव सिबिआइ बिजिरसालिनि गेदेर राय। बडोलेण्डआव जानाय 2012 मायथाइनि बर' मुसलमान हारियारि दाङाबाजि केसनि सायाव बङाइगाव सिबिआइ बिजिरसालिया गेदेर राय होनानै साबा दायनिगिरिफोरखौ जिउ जोबजासे जोबथेसालिनि साजा फोसावदों। जर'खा बिजिरगिरि मौसुमि देआ बिजिरसालियाव बे गेदेर रायखौ होदों। बे रायनि गेजेरजों 2012 मायथाइनि हारियारि दाङाबाजिनि साबा गाहाय दायनिगिरिफोरखौ जिउ जोबजासे जोबथेसालिनि साजा होनाय जायो। बै साबा दायनिगिरिफोरा जादों मोहम्मद जैनुद्दिन शेख, आब्दुल कालेक, नबी हुसैन, मोहम्मद हाबिजुर आरो उस्मान आली। मख'नो गोनांदि 2012 मायथाइनि हारियारि दाङाबाजिनि समाव चिरां जिल्लानि बिजनी थानानि बेन्दोङाव थानाय हास्रावबारियाव मोनसे गिख्रंथाव बुथारनाय जाथाया जादोंमोन। रत्नेश्वर बसुमतारी मुंनि सासे सुबुंखौ खमसेखम 7-8 दुथांफोरनि मोनसे हानजाया गाग्लोबनानै दानग्लि-सुग्लि बुथारदोंमोन। बे केसनिनो साबा दायनिगिरिफोरखौ बिजिरसालिया जिउ जोबजासे जोबथेसालिनि साजा फोसावदों। बेखौबो मख'नो नांगोनदि बे गिख्रंथाव बुथारनाय जाथायनि सा 7 दायनिगिरिफोरनि गेजेराव सासेया दासिमबो खारखोमानानै दङ आरो गुबुन सासेया जोबथेसालियाव रुंसारि जाबाय। खेत्रीनि 27 नं राजालामायाव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथाय। बे गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव सानै सुबुङा जाथाइसालियावनो जिउ गोमायो आरो गुबुन सासे उन्दै हिनजावसाया गोब्राब जखम जायो। बबेखानि जाथाइसालियावनो जिउ गोमानाय सानै सुबुंखौ बिसि-फिसाय होननानै फोरमायदों। मिथिनो हानाय बायदिब्ला गुवाहाटीनिफ्राय नगाव फारसे थांगासिनो थानाय AS01 ET 2351 नम्बरनि मारुति एस क्रस गारिया लामानि डिभाइडारनि गेजेराव थानाय दंफाङाव सौग्रावनायाव बे गिख्रंथाव जाब्रबथाया जायो। बे गिख्रंथाव जाब्रबथायाव सानै बिसि-फिसाया जाथाइसालियावनो जिउ खहा जायो आरो उननि सिटआव जिरायनाय उन्दै हिनजावसाया गोब्राब जखम जायो। बेनि बागै खौरां मोननाय लोगो लोगोनो पुलिसआ जाथाइसालियाव थांनानै जायगानि सुबुंफोरनि मददआव हिनजावसाखौ बोखांहोयो आरो देहा फाहामसालियाव दैथायहरो। बबेखानि बे जाब्रबथायाव जिउ गोमानाय सानै बिसि-फिसायखौ रहा कलेजनि आजिरा मोननाय लेङाइ गोरायुं एबा भाइस प्रिन्सिपाल गजेन्द्र मोहन देब शर्मा होननानै सिनायथिनो हानाय जादों। गजेन्द्र मोहन देब शर्माया गावनो गारिखौ सालायदोंमोन। बोथोर बिगियान बिफान एबा IMD गुवाहाटीआ दिनै बुधबारखालि आफां आसामनि बङाइगाव, चिरां, धुब्री आरो क'क्राझारनि गुबुन गुबुन जायगाफोराव बारहुंखा आरो सारअन्थाइजों लोगोसेनो गेजेर थाखोनि अखा हानायनि सिगांग्रो इसारा होदों। बे खौरांखौ आसाम रायजोआरि मिथिंगायारि अलखद सामलाय बिफाना रायजो-राजानि मोजांनि थाखाय फोसावदों। साहा हारिसा महरै फोरमान बिलाइ आदिबासिफोरनो होनांगौनि दाबिजों मंगलबारखालि चालबारि महकुमानि बासबारियाव थानाय फातेमाबाद साहा बागान बासबारि आन्सलिक आदिबासि फरायसा आफाद सुंद'यै आसानि बानजायनायाव आदिबासि साहा मावसुमाफोरा गोख्रों सोमावसारदों। मख'नो गोनांदि आदिबासिफोरा गोबाव समनिफ्रायनो दाबि खालामबोबाय थानायनि उनावबो सरकारा आदिबासिफोरनो आदिबासि हारिसा महरै फोरमान बिलाइ होयैनि अजद दिखांनानै दुलाराय आदिबासि फरायसा बासबारि आन्सलिक कमिटिनि बानजायनायाव फातेमाबाद साहा बागाननि आदिबासि मावसुमाफोरा आसाम सरकार आरो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, बिटिआर सरकारनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि बेरेखायै गुबुन गुबुन स्लगान होनानै साननि 9 रिंगानिफ्राय
1 घन्टानि सोमावसारनाय हाबाफारि लायो। लोगोसे सोमावसारग्रा आदिबासिया सरकारा होनाय सिगांनि साहा हारिसानि फोरमान बिलाइफोरखौ खान्थि बायदियै सावो। आदिबासिफोरनि बे जेंनाया फैबाय थानाय साननैसोनि गेजेराव बोस्रांजायाब्ला गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ गोख्रों जुजिनायजों मोगा-मोगि जानांगोन होननानै हुमखि होयो सोमावसारग्राफोरा सोमावसारनाय जायगायाव। आसाम रायजो बिजेपिनि आफादगिरि दिलीप शइकियानि हेंथायै सोमावसारदों बिटिआरनि गुबुन गुबुन ट्राइबेल आफादफोरा। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला बिटिआर क'अर्डिनेशन कमिटि अफ ट्राइबेल अर्गेनाइजेशननि बानजायनायाव आसाम रायजो बिजेपिनि आफादगिरि आरो दरं उदालगुरि लकसभा बियाबनि एमपि दिलीप शइकियानि हेंथायै गोख्रों सोमावसारदों। बिटिआरनि ट्राइबेल आफादफोरा दिलीप शइकियानि मुसुखा सावनानै सोमावसारनाय हाबाफारि लादों। मख'नो गोनांदि बावैसो सान सिगां दिलीप शइकियाया 6 शेड्युल ओनसोल आरो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकफोराव ट्राइबेलफोरनि हा-हुनि मोनथायखौ फोजोबस्रांनायनि बाथ्रा बुंदोंमोन। बिटिआरआव गासैबो हारियानो फार्स्ट क्लासनि हारि। बिजेपिआ बिटिसि दखल खालामनो हायोब्ला बिटिआरआव गुबुन हारिफोरनोबो समान हानि मोनथाय होगोन होननानैबो बुंदोंमोन दिलीप शइकियाया। नाथाय बे बानबुंथिखौ अल आसाम ट्राइबेल संघजों लोगोसे गुबुन गुबुन थागिबि ट्राइबेल आफादफोरा गोख्रों रावजों सोंखारिदों आरो ट्राइबेलफोरनि संबिजिरारि मोनथायखौ सिख'नो नाजानाय आरो फोजोबस्रांनो नाजानायनि अजद होदों। बेल' नङा, ट्राइबेल संघआ दिलीप शइकियाखौ बयकट खालामनो थाखायबो रायजोनि गासैबो ट्राइबेल सुबुंफोरखौ खावलायदों। दिलीप शइकियानि हेंथायै ट्राइबेल संघनि बे बिथांखि आरो आगाना बेसेबां जाफुंसारो बेखौ समाजो खिन्थासिगोन। गोबाव समनिफ्राय सोलिबोनाय सोलोंथाइ जेंनाखौ सुस्रांनो थाखाय उदालगुरि फरायसालिमायाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि केम्पासखौ दिनै बेखेवबाय। बे उदालगुरि केम्पास बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिखौ सिएम प्रमद बर'आ बेखेवना होदों। गिबि मोनथाम बिफान फारियै बड', पलिटिकेल साइन्स आरो इडुकेसनखौल' फोरोंथाइ होनाय जागोन। दिनैनि बे बेखेवनाय हाबाफारियाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि पिसि बाबुलाल, बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'मोनहा बाहागो लाफायो। गोबां बोसोरनि आंखालखौ दिनै सुफुंना होनायाव आसाम सरकार, बिटिआर सरकारखौ साबायखर होनानै जायगानि बयबो सुबुङा गोजोननाय फोरमायदों। आयेन बेरेखायै दखल खालामनाय सन्देह गोनां सुबुंफोरखौ इभिक्सन खालामनाय आरो होखारनाया सोलिगासिनो थानायनि गेजेरावनो भारतनि नोगोरारिखौ लानानै गोजौ बिजिरसालिनि गेदेर राय। आधार कार्ड, पान कार्ड आरो भटार कार्ड थाब्लानो सासे सुबुङा भारतनि नोगोरारि जाया। आधार कार्ड, पान कार्ड बायदिया भारतनि नोगोरारि होननानै सिनायथि होआ। बे गेदेर रायखौ होदों बम्बे गोजौ बिजिरसालिया। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला भारतआव हमजानाय सासे बांलादेशीनि जामिननि आर'जलाइखौ नेवसिगारनानै बम्बे गोजौ बिजिरसालिया आधार कार्ड, पान कार्ड, भटार कार्ड थाब्लानो सासे सुबुङा भारतनि नोगोरारि जाया आरो भारतारि बुंनो हाया होननानै गोख्रों रावजों बुङो। भारतनि पासपर्ट नकल खालामनानै जायखिजाया सुबुङानो नकल डकुमेन्ट्सफोरखौ बानायनो हायो। नकल डकुमेन्ट बानायनाया गोरलै। नोगोरारि सिनायथिनायनि थाखाय संबिजिराव आयेन दं होननानैबो बम्बे गोजौ बिजिरसालिया बुंदों। मख'नो गोनांदि बम्बे गोजौ बिजिरसालिनि बे राय होनायखौ आसामावबो जोबोरैनो सावरायजादों। मानोना आसामाव इभिक्सन खालामजानाय माखासे सन्देह गोनां मिया सुबुंफोरा आधार कार्ड, पान कार्ड, भटार कार्ड बायदि दिन्थिनानै गावसोरखौनो भारतनि नोगोरारि होननानै दाबि खालामगासिनो आरो सोरखारनि हेंथायै जुजिगासिनो दङ। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।